बेखायनो जोंनि रायजो राजाफ्रा थगायजाबाय, एबसुनि दैदेनगिरिफ्रा थगायजाबाय, एनडिएफबिनि दैदेनगिरिफ्रा थगायजाबाय, इउपिपिएलनि लिडारफ्रा थगायजाबाय। रायजोफ्रा समखौ नेबाय था, नोंथांमोननि अनसायनायखौ मोनोब्ला जुदि 2026आव आसामाव कंग्रेसआ गभर्नमेन्ट फैयोबा गरजन मोसाहारिया PIL होगोन। आसाम प्रदेश कंग्रेस कमिटिनि जानानै गासै बिटिआर रायजो राजानिसिम बेलासिनि खुलुमनायखौ जासिहरदों, बयखौबो खुलुमबाय। बे समाव जोंनि दिनैनि बे खौरां मेल लेंनायाव दङ आंजों लोगोसे क'क्राझार जिल्ला कंग्रेस कमिटिनि लेङाइ आफादगिरि आदा मानिक चन्द्र ब्रह्म, लेङाइ आफादगिरि आदा महिनी कुमार बसुमतारी, लेङाइ आफादगिरि आदा सरा सांमा आरो बावखुंग्रि ब्लकनिनो आफादगिरि खाम्फा ब्रह्म आरो क'क्राझार जिल्ला डिस्ट्रिक्ट कमिटिनिनो जेनेरेल सेक्रेटारि उइलियाम बसुमतारी दङ, कंग्रेसनि ज्येष्ठ नेता आदा प्रबिन कुमार बसुमतारी दङ, चिरां जिल्ला महिला कंग्रेस कमिटिनि आफादगिरि शीला नार्जारी आरो दङ कंग्रेसनि आगुनि ज्येष्ठ नेता रिना ब्रह्म आरो दिनै गोदानै मोननो हानाय आल्ला बसुमतारी नाराबारि गामिनि। दिनै बियो बेनिखायनो जोबोद मोजां खौरां। आं दहाय होनखानाय बायदि जे आदा आल्ला बसुमतारीया गावनि लाइमोन जौगाफुनाय समनिफ्रायनो समाजजों लोब्बा थाबोनाय, एबसुजों लोब्बा थाबोनाय, बर' साहित्य सभानि सेन्ट्रेल कमिटियाव थानानै हाबा मावबोनाय, थुनलाइयावबो थाबोनाय, मोनफ्रोमबो बर'नि मेजर आफाद आरो एमप्लयमेन्ट डिपार्टमेन्टआव थाबोनाय, स्टुडेन्ट इउनियनाव थाबोनाय आरो मोनसे समाव बिथाङा बे क'क्राझार हायार सेकेन्डारि स्कुलनि जेसेबां भेन्सार मास्टारफोर दङ, प्रथम इतिहासिक आसामाव बांसिन बर' मिडियामाव मास्टार नांगौ होननानै आन्दलन खालामनानै साख्रि सोजेननाय बे आल्ला बसुमतारीया। दा बेखाय बिथाङा जोंनि बे बिटिआर हालामाव जोंनिनो रिजनेल दल आनसलिक दं, BPF दङ, बिटिआर UPPL दङ, बेफोर गासैखौबो बिथाङा नेवसिनानै दिनै कंग्रेसआव हाबनायनि निस्सय गावहा मोनसे खारन दङ, बिथाङा गावनो बेखौ बुंनानै लागोन। दा आं बुंनो नागिरनाय बाथ्राया बेनो रायजो राजाफोर, नंगौ नाय दिनै आदा मानिक चन्द्र बसुमतारीयाबो भेटेरान अफिसारमोन, बिथाङा आदा प्रबिन बसुमतारीयाबो भेटेरान, गाबोन समफोर रिटायार्ड जागोन, बिथाङाबो अफिसार, आदायाबो एडुकेसन डिपार्टमेन्टआव सिनियर एसिस्टेन्ट महरै मावबोनाय सासे अफिसार, बिथाङाबो भेटेरान, आदा सरा सांमायाबो आर्मि अफिसार रिटायार्ड भेटेरान, आदा महिनी बसुमतारी आर्मि अफिसार रिटायार्ड भेटेरान। दा बे जाहैबाय दिनैनि दिनाव रायजो राजानि चइस जे इन्डियान नेशनेल कंग्रेसखौ मानो बजबनानै लादों। खारना खोब सिम्पोल। गोबाङा जोंखौ होनो, आंखौ एखम्बा कमेन्टआव खोब रायहरो, गर्जन दाउलेब BPFआव दङ मानो BPF हाबाखै, UPPL दङ नोंथाङा आन्दलन खालामोन मानो हाबाखै। दा बाथ्राया जाहैबाय आं BPFआव हाबोबा संख्रि सेरसेनि दामखौबो आं खमायनो हाया, आं UPPLआव हाबोबा गेस टेंखि मोनसेनि दामखौबो आं खमायनो हाया। मानसिया संसार जानायाव, रायजो जानायाव मस्ट इसेन्सियेल बुस्थुफोरजों लोब्बा थानाय बेखौहाय सोलाय सोल' खालामनो हानाय गभर्नमेन्टआव थायाब्ला जोंहा जेबो लाब जाया। दा बेखायनो BJPनि अनगायै इन्डियान नेशनेल कंग्रेसआल' मोनसे दोलो जे स्टेटआव एबार 26आव गभर्नमेन्ट फैयोब्ला जोङो बे BTCआव आसामाव गोबां सोलाय सोल' लाबोनो हागोन, रायजो राजानि मोजांखौ मावनो हागोन। आरो 2029आव जुदि कंग्रेसआ फैयोबा राहुल गान्धीनि नेतृत्वआव जुदि राहुल गान्धीया प्राइम मिनिस्टार जायोबा नोंथांमोना नुगोन जे एबार जोङो भारतबर्षआव माबायदि जौगानायखौ लाबोगोन। दा बेफोर गासैखौबो सानै हयै साननानै बे भेटेरान बिथांमोना दिनै रिटायार्ड पार्सनेलिटि बिथांमोना दिनै सानस्रि गोनां गोग्गोम गोसोजों बिथांमोना कंग्रेसआव फैबाय आरो कंग्रेसनि जानानै बर' रायजो राजाखौ बे बिटिआर बासिखौहाय आसाम रायजोआव सिबिनो थाखाय आवगायबोदों। दा बेखायनो आङो दिनैहाय बे समावहाय आं आरो गोबां बुंलिया, फंसे फंनै आदा आल्ला बसुमतारीया बिथाङा दिनै गावनो कंग्रेसआव फैनायनि जाहोनखौ आरो रायजो राजानो मोजां सानस्रि मा उइस खालामदों बेखौ गावनो बुंथोंसै। आदा आल्ला नङा, BJPआ बिग ब्रादार जानो हाया। दिनैहाय BJPआ सोरखौ थगायाखै, BPFखौबो थगायबाय, BPFखौथ' गले गले खनथामसिम थगायबाय। मोनसे खन्थाइ दङ, बै बेमाया स्पाइडारा थाम्फैखौ होना होमबा एसे गाखोबोबाव, नैबे सिटआव गाखोबा सेकेन्ड सिटआव साबसिन नुयो, सेकेन्ड सिटआव गाखोबा सिरिथामाव साबसिन गाखोयो। बेबायदि थगाय लाबोनानै दिनै BPFखौ ओरैबायदि असल खालामबाय, BPFनि सासेबो बर' नेता आन्दलनकारि नेताया दिनै BPFआव थानो लुबैला। दा बे जाहैबाय BJPजों एलायन्स जानायनि उनाव BJPनि BPFनि हालोद थासारि। दा थिग बिदिनो दिनै UPPLखौ गाला गाथा खालामबाय। हठात मुहुर्तआव मैया दाखालि दिलीप
सयखिया नामा आसाम प्रदेश बीजेपी नि आफादगिरि बिथाङा होनबाय जे जोङो गाव हारसिं गेलेगोन 40थायाव जोङो फ्राय होजोबगोन खालि मोननैल' जायगा जेराव हाग्रामा गेलेगोन जेराव प्रमोद गेलेगोन जों बावहाय होनाय नङा बाखियाव होजोबगोन बे मा जाखो फालाय दा बेखाय UPPL नि सोद्रोमाफ्रा बुजिबाय BPF नि सोद्रोमाफ्रा बुजिबाय जे BJP आ जोंनि आन्चलिक दलखौ अनसाया BJP आ ट्राइबल फ्रेन्ड्स नङा BJP आ बर'फोरनि लोगो नङा बिथांमोनहा गेदेर ना बिथांमोना जोंखौ ग्लब ग्लब बनायनानै जाजोबगोन जाय काउन्सिलफ्रा बे आसामनि दिमा हासावखौनो होन कार्बिखौनो होन नोङो राभा हासंखौनो होन नों माबा मेस काउन्सिलखौनो होन नोङो मिरि मिसिं काउन्सिलखौनो मोनसेबो काउन्सिला दिनै गोथाङै थानायनि अबस्थायाव गैया BPF आ गासैखौबो लथं फथं खालामजोब्बाय BJP आ दा बेखायनो BPF आबो जाबाय BJP जों लोगो लानानै UPPL आबो जाबाय दा बेखायनो रायजो राजाफ्रा जाम्बा नङा बयबो मिथिगौ BJP आ मा सिन्था खालामदों दा BJP आ मा टारगेट खालामदों गावसोरनो गभर्नमेन्ट खुंनो नागिरदों जाय गभर्नमेन्टआ दिनै UPPL आ एबसुनि दावहारुफ्रा NDP नि दावहारुफ्रा BJP नि नेतृत्वआवहाय मोनसे एकर्ड खालामदोंमोन दिनै बे एकर्डनि हालोदा मा आं सिगाङाव बुंदों दिनैबो बुंगोन जे बे एकर्डआ देदगा फुंगा थाइसे खान्थाल फिथाइ नाथाय खान्थालखौ हाफ्लेनानै नायोबा रेवा गरसेबो गैया बे जाहैबाय दिनैनि एकर्ड मा दङ बे एकर्डआवहाय माया इमप्लिमेन्ट जाखो दा इमप्लिमेन्टआनो जायाखैबा IAS अफिसारफ्रा माखौ एकर्ड होनखो बेथ' थगायनाय कंग्रेसआ 26आव जुदि गभर्नमेन्ट फैयोब्ला अर्जुन मोसाहारिया बे एकर्ड जायफ्रा सिगनेटरिस IAS अफिसारफोरखौ आङो PIL होगोन खारन नोंथांमोना BTR बे 6 शेड्युलावहाय जेबायदि एकर्ड जानांगौमोन बे मथे एकर्डखौ खालामाखै माबायदि एकर्ड बेलाय जाय एकर्डआ जाय दफाया कन्स्टिटिउशननि मोनसेबो दहाय गैया कन्स्टिटिउशननि आर्टिकेलनि मोनसेबो सापर्ट गैया व्हाट काइन्ड अफ एकर्ड इज दिस if you cannot implement it if you cannot make it into an act what is this accord होमबा जोंनि दावहा नांनायनि ओंथिया बहा बेरखांखो दा बेखायनो जोंनि रायजो राजाफ्रा थगायजाबाय एबसुनि दैदेनगिरिफ्रा थगायजाबाय NDP नि दैदेनगिरिफ्रा थगायजाबाय UPPL लिडारफ्रा थगायजाबाय रायजोफ्रा समखौ नेबाय था नोंथांमोननि अनसायनायखौ मोनोब्ला जुदि 2026आव आसामाव कंग्रेसआ गभर्नमेन्ट फैयोबा अर्जुन मोसाहारिया PIL होगोन 40थायावबो दासिमबो जोङो केन्डिडेट होगोन थामहिनबा कन्टेस्ट खालामगोन आरो जोंनि प्रिपारेसना जोंहा प्राइमारिफ्रा जाजोब्बाय बुथआ 60-70% खमथाराव जोंनि बुथफ्रा 50% दा बे हिसाबै जोंहा सम दङ मास मोनसेनि गेजेरावनो जोङो फ्राय बुथफोरखौबो कमप्लिट खालामनो हागोन आरो जायगा जायगा बुथ मेलाफ्राबो जाबाय थादों बे हिसाबै जोंहा कंग्रेस हिसाबै जथेस्थ' साखाफारा आरो रायजो राजाया BJP नि खुंथायखौ बाबाय थोजासे UPPL नि खुंथायखौबो बाबाय जेबो मावनो हाया BPF नि खुंथायखौबो बाबाय जेबो मावनो हाया दा रायजो राजाफ्रा बुंदों BPF आबो हा फाननानै जादों रामदेबनो अमुकनो आरो नै UPPL खौ होनदों हा फाननानै जादों दा गोबां एन्टि इनकाम्बेन्सि दङ BPF आबो UPPL आबो रायजो राजाया बोराबनानै दङ बेखायनो जों सानदों एबारावहाय इन्डियान नेशनेल कंग्रेसआ मोनसे बिकल्प जानो हागौ फारसेथिं जोंहा आसामावहाय PCC आवहाय आगुनि आफादगिरिखौ बोख्लायनानै गौरब गगৈ बिथांखौ जोङो आफादगिरि होबाय दिनै सारा आसामावनो मोनसे दोहौ फैदों बे दोहौआ निस्सय गौरब गगैनि दोहौआ जोंनि BTC आवबो नांगोन बे गासैखौबो नायोब्ला जोंनि गाबोन समफोरनि कंग्रेस भबिष्यतआ मोजां जोङो सरकार दानो होनाखै नाथाय जोङो राजा बानायग्रा जागोन खमथाराव जोङो 7थाखौ मोनगोन आरो जोङो बाराब्ला 11-12थासिम मोनहैनो हागोन दा बेखायनो जोङो बेखौनो होनो सानदों गोगोमै BPF-आनो जा UPPL-आनो जा बा सोरबा मोनसे पार्टियानो जा कंग्रेसखौ बाद होनानै रावबो गभर्नमेन्ट दानो हाया we will be the kingmaker this time in 2025 council election